Hey everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होनना। बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। थेवबो बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै दायो जोङो गेट मोनबायानो लोगोफोर। फुटबल खेला जादों लोगोफोर। दायो जोङो फुटबल खेला नायनो फैदों आरो नै दायो जोङो हाबबाय आरो मोनाबो सर मालाय सिख्लाफोरा अबाव थांदों? खननाय जासिगोन बेनि थाखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गसंनो स्टुडेन्ट खावलायनाय जाबाय। सिस्टार ब्लग लाखियो लादो बोला जोंनि गोजासो फैबायहाय गाइसमोन। आवटसो जालांबाय। नै लोगोफोर दायो जों ओंखाम जानो थांगासिनो फैदो आरो जों ओंखाम जानो। ओमफ्राय ओंखाम जाग्रा जायगाया गोजानसो नालाय फुटबल खेला गेलेग्राया ओइ थाबोबाय इयाव बिथिंजाय। ओमफ्राय दायो जों ओंखाम जानो फैगासिनो गाइसमोन। जाबायानोबा